नै लोगोफोर आंहा बे दख'नाखौनो गानलांगोन मन्दिराव थांनो दा आङो ओंखारनोसै नै बेखौनो गानगोन आर'नाइ आरो दख'ना गोमो जोंना ब्लाउस गुफुर आर'नाइ गुफुर दख'ना गोमो गानो नालाय नै ओंखारखांबाय एसे जोहोलिनो ओंखारखांबाय दानिया मन्दिराव थांनोसै मामाबो दं आंजों नै आब'आ केमेराखौ हमदों आरो एसे हमना होनो होदों आङो थांसै आं दानिया थफादो आंजों लोगोसे नोंसोरबो नै दानिया थांनोसै मन्दिराव सानजौबायबो फोरबोनि दिनबाथाय माने सानजौद्रायथारो आरोना नै आंजों लोगोसे मामाबो दङ स' बिदिब्ला नायलांबाय थादो लोगोफोर आंनि चेनेलावहाय ब्लगावहाय बयखौ बरायनाय थाबाय स' नै लोगोआ आंखौ नेनानै दंमोन लोगोखौ लोगो मोनबाय बेसेबा गोबावनि उनाव समायना लोगो गामिनि नै जों दानिया मन्दिराव सफैबाय नै गारिफोरखौ फुजा होयो नालाय माने दै सान्थि सारो आरियो बरायो आरोना गारियाव माने गारिखौहाय नांगोल जुंगाल गासैखौबो फालियो नालाय नै मन्दिराव सफैबाय दानिया थानसालियाव हाबनो आथिं आखाइ सुनानै लानोसै नै मन्दिर सिङाव हाबबाय दौरियाहाय माने फुजा होगासिनो दं आरो जगार लागासिनो जाथ'वाखैमोन आर'जआहाय नै फुजा होखांबाय आरोना एबार मानसिफोरा जमा जासिगोन एसे नांबावगौ बायदिसिना जगार खालामगासिनो दङ मानसिफोराबो फैगासिनो नै बे मन्दिरजों माने फोथि जायो आरोना जायगा जाहालायि जायो जोंनिया दा आरो फैबावगोन हौवासाफोरा आरो बाहेरायाव जनानै दङ आरो नै आंखौबो लोगोआ हमनानै होबाय आंखौबो नुनांगोन ना भिडिअ'आव नङा होमबा नै लोगोआ हमनानै होबाय देखायबाय बयबो फैबाय आरो फैबावगोन नै खुलुमगासिनो दङ गथ'फोरा खुलुमगासिनो गथ'बो गिदिरबो खुलुमगासिनो आरो आलासि दंमोन ना आलासियाबो बिथिं होबाय थादों आलासियाबो जायगानि टाउननिनो आरोना गामिनिफ्राय टाउनाव थाहैनाय बेखौ लिंहरदों आरो आलासिखौ सोरनि खुलुमगासिनो दङ बयबो एबार आलासिया बिबुंथि होदो एसे खोनासंदो आलासिया मा बिबुंथि होदो लोगोफोर गतिके बेजों एसेबांखिनि माबा थाबाय बेनि एसेबांखिनि गोहो होबाय बोलो होबाय बेनो थानो थाखाय बाहन होबाय बायदि बायदि बेनो होदों गतिके मोसौ होदों बेनो माबा होदों बाहनफोरनो थानो थाखाय होदोंबाय बिदिनो बहुद दाउखा गोसोम रावबो मोजां मोना बेखौ गोसोमबो गोसोम अयनाय गोसोम आरो गानफ्राबो खुनु डिसिप्लिन नङा बिदि होननानै हरि बाबाया कमप्लेन खालामो इसोरनि जगताव मा नामदो दे आंखौबो
नै ओंखाम गोरलै फोरबो नालाय ओंखाम बेयावनो रायजो राजा जमा जागोन आरोना नै बेयावनो दा मोनाब्लिहांबाय एसे मोनानाय लोगो जानाय जाबाय नै दा मोनाबाय मानसिफोरा जागासिनो दङ जों फार्स्ट जानो थाखाय सफैस्लाबासै मानसिफोरा नै दा जागासिनो दङ बिसोर जाखांनायनि उनाव जों जासिगोन आरोना स' नै बयबो जागासिनो नै जानो जों जबाय नै लिरनाय दंलालायो आरोना आरो बिथिं आब'नो गलाब बिबार आरो लाभ दंलालायो जानोसै दानिया सोरनि हाबा होनदों नोंनि मिथिया बोरायसो मालाय खाम गोरलैलै नै ओंखामखौ जाखांबाय नै अखाफोरा गावदांदां पुर्निमा अखाफोरा नै जाखांनानै न'आव सफैबाय सफैनानै एसे मिरराव नायबाय गावखौनो स' बिदिबा थेंक इउ स' माच आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय आरो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार आरो साबस्क्राइब खालामनानै होदो स' बिदिब्ला आसा खालामो बयबो अनगोन सापर्ट खालामगोन स' थेंक इउ बाय बाय